हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोखिफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ नायगोन नै बेरेफुंजान फुंजांनि खाले खाले बरायहरलायबाय सनाफोर मोखांबो सुवाखै गन्थंबो सुवाखै दाउ आदार होनायनिफ्राय बरायहरलायबाय दाउखौ जायै जायै जानानै नै गैला बेल'सै माखासे दंबावो आरो आदार जाहैदों बाहेरायाव गैला नै दाउआनो जाजाजोब्बाय आंजों सामफ्रामबो दाउखौ बायनानै जानाङा सनाफोर आंहा न'आवनो फिसियो नालाय गोसो बायदि जानो हायो हाथायाव बायनांगौबाथ' दाउ मासे बायनांगौ 500-600 थ' बिदिब्ला लोगोफोर दिनै मा भिडिअ देखायलांनो हायो नाजानोसै नोंथांमोननि गेजेराव एसे इन्टारेस्ट खालामनो नाजानोसै खालामनो हाना हाया बिदिब्ला नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांदो अननानै फोरा अखा हाहां सान्दुं दुंहां जों जि मोजां बारदों अखा हालाय सान्दुं दुंलायबा बिबारफ्रा मोजां नै दाउफ्रा आदार जाखांनानै बाहेरायाव ओंखारबाय आहाबो नै ब्रास लानानै एसे बे आंनि ना गुरग्रा फोथाराव बेरायनोसै निहिर गानोसै अखा गानोसै आथिं गोजासो नै सेन्देल गाना आं जादा एम्फौ एनला नै फुंथार सनाफोर दिनै जि मोजां अखा थाइफ्रिदों जा बरिया अखा थाइफ्रिदों जि समायना दिनैनि भिउआ ओरैबायदि मोजां गुसु फिसिर अखा थाइफ्रिनायजों दै जेब जेब आसिन कार्तिक बायदि मोनलायलायथारदालां दिनै दिनखौ बोरैबा गुसुनो नै ना फैदों दालां नासो हनसैलै आं लोगोफोर ना दावखोगोनलै बेहाय मोजां ना दावखोबायदां खारदोंथ' नाया आं थाबायनायाव ना गुरनोसै लोगोफोर ना बाथोन जागासो मोनो खोमा ना खारदों दिंखुर गोरलै दं बेखायनो बिमाफ्रा खाराखै दाउसा फिसाबादि दिंखुर मानै थांबाय सिङाव फिफा दाउ दिंखुर फिसा हमनोबा नै फिसाफोर लानानै बरायगासिनो सिङाव केमेरायाव नुहुरला दे आं नुहुरदों खिन्थु मोनजायो नै हाग्रा नैबे सायावनो दिंखुर फाजालायनाबो बासा नामा नै सना होनायलाय बासाया आयु बाला आं बाखायो आं फैबाय थायो नुवा नै गोदानसो खिन्थु बासाया दिंखुरनि ना मानो जाखो बेनिफ्राय खारदावलांदोंथ' बिसोरो नायलाय सेस दाउसा फिसाया फैनानै माब्रैल'सै आरो बैनाबो माब्रैल'सै नै सनाफोर आङो नै ना गुरनो गोसो गैयामोन ओमफ्राय बेरायबाय नाया जेब जेब माने दै देरदोंना एसेनो अखा जि मोजां हादों मोनायाव एसे आरो बे दै जेब जेबाव लब जालायबाय मादै जासुलिया गुरसैबाय गनायसो मोनना मोना मानै गाखोदों नै देखो गाखोदों बाथोन मोनजाबानो जायो सनाफोरांनो बुरजा नाङा जा मोजां गाखोदों नै मादै जासुलिया थानोनो हाया नुबानो गुरखाङो हाग्रायानो
दालि जहलाव बाथोन मोनबानो जायो आंनो बारा बुरजा नाङा बालाबाथिया मासेया फैखाथारो आयु हाग्रासायावसो दैयासो नायानो नै बालाबाथिया रग'नो रग' जाहांबाय बालाबाथियाबो रग'ग' गोरि रग'नै मानसिफ्रा सिटिं खालामदों नंगोन ना बेखायनो देखायथारबाय आं ना हमनायखौ सिंखावरि मासे गाखोलायदों नै सिंखावरिबो मोनो आंनि दुब्लियाव खर' गारनांगौनोहाय बिरलांबा खोमा बेंगि जायोनो गोदोनि नै लोगोफोर बालाबाथिया रथ' गिदिरथार नै मबाइलावसो फिसा नुदों गिदिर लोगोफोर नै ना फावनाया मादि थायो नुबाय नै आङो अननानै खबावला बे फावनाखौ मिथिबाय दोननोसै आङो सानब्रै सानबासो थाना हखांसै नै मारै जादोंथाय नै बेहायसो बेलाय फावनाया बिदि थायो बेलाय ब्रे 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 बिदि ब्लु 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 बेलाय बेनो फावनाया सनाफोर सोर सोर ना फावनाया मोरै थायो मोनथिया आं नोंसोरनो शेयार खालामबाय नै नाय फिसाद्राय हजाया सानथाम सानब्रै थाना हनसां नायनानै दोनखाबाय मादैया जुम खालामलायथारबाय आं लोगोफोर नै नाखौ मोनबोबाय एसे बाथोन हारसिं भिडिअ हारसिं माबाबाथाय बिदिनो खस्थ' जायो खबायाव थाबावबाय हाब मेरलासो लोगोफोर बालाबाथिया गिदिर गिदिर जाथारबावबायसो मेरला बाया मोजों माबाखौ गुरहैना मोनबाय एक्सारसाइज मोनलायबाय बोथिया नै सिंखावरि मानै मोनदों लोगोफोर बे दुब्लियाव सिंखावरिबो मोनबावोसो जा फाग्लाखा बिराद मोजां जायगायावनो थासनथारदाहां नैबे नास्राया एसे रथ' देरबाय आरो नै बालाबाथियाबो रथ'जोबसैथ' बेलाय रथ' जा मोनदों बालाबाथियाजोब बेलाय ना गुरना फैलायबाय नालाय दाउफ्रा फैलायबायब्रा न' नै सनाफोर आंना दालिजों ना बालाबाथिया जोंहा मोनबाय नै आं एसे एवदबना होदों बरिया ओमफ्राय आं दालिखौ गल' गल' साग्लिबा जानो बायो सारायाव रुनायसो गल' गल'खौ बायो आं बिदि गांलाबसो गोथाव मोनो गाव गावबागाव आइडिया आरो सोरबाबा होनगोन दालियानो गेब्लेयाखै आं बिदि गेब्लेलाबायनानै लिलिला गल'दै बायदिखौ जानो बायो
लोगोफोर आंना नै बाथोन फुग्लिनाया जाबाय उन्दैफ्रा जाखाया बोराय बुरैल' जायो एसे फुग्लिबाय नै थास' बिबार ओंख्रियाबो रेडि जाबाय आंहा थास' बिबारजों मैथाजों एरग्लिनाय नाबो गैया बेदरबो गैया फिसाजोआ ना बेदर होनायखौ जानो बायो ओरैनो एरग्लिना होनायखौ एरग्लिबाय जि गोथाव जाखाबाय टेस्ट खालामबाय आं सनाफोर नै मादै जासुलिया ओंखाम जानोसैलाय ना गुरसि गुरनानै नाखौ बाथोन ओमफ्राय दालि जहल ओमफ्राय थास' बिबार बाथोन टाइमा नै लखबना लानोसै नै थास' बिबारखौ खावसे बिराद गोथाव जाखादों सयथिबो बेदरबो होबा मेनल'ल'सो मोनजाबावो बिदिबा फ्राद मोनजायो ओमफ्राय नै दालियाबो आं ना गुरनाय बालाबाथियाया गथ'फ्रा नाखौनो जाया बोराय बुरै एसेल' जाखायो नालाय एसेखौनो रानना होबाय बरिया गोथाव जाखादों फारसेथिं मेहनत खालामनाय नालाय गोथावसिन जायो आरो जानोसै सनाफोर गोथाव जाग्रोग्रा नेम दं नै आंना sigkouri मानै मोनदों आं मानैखौबो आं लादों आं खस्थ' गुरदोंना होआखै रावनोबो होआ बिसोर जायो जाया थिग गैया दा गारलाबायनोसो एम्फौ होननानै बरिया गोथाव ना मागुर तेजपात होथारो आं ना बाथोनाव बिदि लोगोफोर सावरायबाय थाला जानोसै नाया नै बालाबाथिया मासि गोथावथाय बेदर गैया दिनै बेजोंनो बिराद गोथाव थास' बिबाराव फाग्लासो मासि गोथाव जानोथाय फिसाजोआ थांबा मोनजानाय नङाना बेखायनो एसे खर जाबाय थास' बिबारखौ फिसाजो गिदिरनि फेभारिट थास' बिबारा खालि थास' बिबारल' बियो नाबो नाङा बेदरबो नाङा बिसोरना ओमफ्राय ओरैनोसो बाथोन टाइमाबो जि जाबायलै आरो बेनि सायाव बिफा ओंखाम जाननानै होदेरनायखायसो आं ना गुरगौमानि बिफाया ओंखामखौ जाननानै दोनबायना खामानिया आवगा जायो थैगोनसो मासि गोथाव फाग्लासो आं बिफाया थास' बिबारखौ जायासैना बे थास' बिबार जाया बेना एलार्जि दं जानो बायो बेखायनो आंनावबो दं एलार्जि आं गारा थैबा मोनजाया जाखाबायाखै गारनो गला ओरै सोगोन ओरै खुरलुबाय थागोन नायाबो बुरजायानो दा ना बालाबाथियाखौ एसेल' नुयो दे संबा बिराद एरो खिन्थु आं ओंख्रिफोराव नाखौ ब्रे होनानै जानो बाखाथारो हिसाबनि होनायखौसो मोजां मोनो आं बेदरफोरखौबो ओंख्रियाव ब्रे होनायखौ बायो आं हिसाबनि ना बाथोन थास' बिबारा मन' लांनो बालायलायो फिसाजोआ दा दालि दुलि जाबावनाय नङा बेजोंसो जागोन दैयाबो गोथावथार गासिबो गोथावजोब दैबो गोथाव ओंख्रिबो गोथाव ओंखामबो गोथाव
दाख्लै अमाजों संनायखौ मेनल'ल'सो मोनजाबावदों आं ओरैनो संबासो गोथावसिन मोनजायो मानोनि जाब्रां होयो आं जाब्राङा जि गोथाव मोदोमो थास' बिबार ओंख्रिया बुरैनायखाय थाबथानो नागिरोलै गारामाया सेबहांबाय खोमा बिदिब्ला सनाफोर आंनि जानायाथ' जोबखाबाय आंनि भिडिअखौ जाय नायनो मोजां मोनो नोंथांमोननि सिम मोनसे मेसेज सनाफोर लोखिफोर दैलि ब्लगखौ नायनो मोजां मोनग्रा सनाफोर अन्नानै नोंसोरो आंनि भिडिअखौ सानफ्रामबो नायबाय थादो लोखिफोर शेयार खालामना हो कमेन्ट खालामना हो साबस्क्राइबाराथ' साबस्क्राइब ना मा आं साबस्क्राइबार ना साबस्क्राइब बारा होननो रोङालै मिनिनानै थैखाङो सालायनो गिदिं आंना साफा खाराब होनबासो मोजां मोनो आं अयबास जालांबाय साफा खाराब होनो ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' बेखौ बानायखाबाय नालाय ओमफ्राय लाइक खालामना होबानो जाबाय कमेन्ट ओमफ्राय अन्नानै सोरबाफोर गोदान नायदोंबा आंनि चेनेलाव अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' बिदिब्ला आंनि जानायनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय आं हारसिं फोजोबनोसै सोलालाबायनोसै हारसिं थ' बिदिब्ला बाय सनाफोर लोगोफोर ओंखाम जानानै फ्लाइं किस हरबाय गोजोन्थों।